लोगोफोर सरि दे बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबोनो हाबाय आङो। भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनखौथ' आं नोंथांमोननो मैयानो खिन्थाखादोंमोन आरोना। थेवब्लाबो सोरबा नुदोंबो जानो हागौ बा सोरबा नुवाखैबो जानो हागौ। बेनिखायनो नै आं आरो खिन्थाबावनोसै खेबसेबाव। जाहोनानो जाबाय आंहा माने एसे प्रब्लेम सोलिगासिनोमोन। प्रब्लेमानो जाबाय जेबो नङा, बेमारनि प्रब्लेम। माने आंहा खावलायनि हारा सानाय जादोंमोन लोगोफोर। लोगोसे एकदम हाथाइफोराबो साजोबदोंमोन आरो एकदम सादोंमोन। खावलाय माने खावलायद्रायबो नङा, मा होनो बेखौ खावलायनि खनाखौ हावखा ना मा बुङो बै सानैसोआबो साबाय दंमोन आंनिया लोगोफोर। साबाबो आङो भिडिअफोरखौ हगारबाय दङमोन आरोना। गोलाव गोलाव हगाराखैमोनबाबो बिदिनो गुसुङैबाबो हगारना दोनदोंमोन। ओमफ्रायथ' सानाया बांद्रायनिफ्राय बांद्रायसो जालांबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय थानो हायैनि आङो डक्टरनाव थांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिदिनो ट्रिटमेन्ट लाबाय, ओमफ्राय एसे मोजां मोनबाय आरो दा। थेवब्लाबो आंनिया कमप्लिटलि मोजां जायाखै लोगोफोर, दाबो साबाय थायो आंनिया एसे एसे। माने डक्टरा आंखौ बांद्राय रायज्लायनो होआखै आरोना लोगोफोर, आरो गोसा गोसाबो रायज्लायनो होआखै। थेवब्लाबो आङो हगारनो नाजाबाय थागोन लोगोफोर, हागौमानि। भिडिअ लाबोयाबा 8 दिन 9 दिनसो जाबाय खोमा। दे होमबा लोगोफोर माथो बुंबावनो, बेमारि जिबन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम दे। आरो जायबा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना लादो। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। न'आवसो थांनो लुबैसोदोंहाय आङो। है नङाबा आङो गाबोन न'आव थांसै खोमाहाय। हारसिंनो थांगोन आं, थिलुखौथ' लांफाखाया। दाथ' आरो रामोनदा आदायाबो थांबाय खामानि मावनो। आइखौबा दा बोरै बाहायो लैथोसि बुरैया। आंनि फारसेसो सिन्था जादों आं दा। आदा थानायाव ओरैनो अनफ्लाना दिन्थिदोंमोन देनाय, नाथाय दा आदायाबो थांबाय। गाबोन थांगोन र' आङो। हारसिंबो थांनो एसे बोरैबा मोनो, एसेबां गोजान लामा। नाथाय थिलुखौबो बोरै लांफानो। लांफाबाबो एकदम आं बेजोंनो सिथाब सिथाब थाबाय थानांगोन। साला लामायाबो गोजानद्राय जाबायना, आं हारसिं थांनोबो बोरैबा मोनो। मा खालामनो आङो? आइखौनो खेबसे फन हरनि र'। हेलौ आयै, मा खालामदों? दङ ओरैनो जिरायनानै, माथो खालामबावनो। आयै, आं न'आव थांनो लुबैसोदोंलै, बेसेबा गोबाव जाबाय थाङिया। दा आङो सोरजों थांनो दिनै, हारसिंबो थांनो रोङा। दा ओमफ्राय थिलुखौ लांफानोबो गियो आं, मिन्थिगौ ना आयै। थिलजों सिथाब सिथाब खालामबाय थाबा, ओमफ्राय बिसोर सानैया जुदि सिरि सिरि रायज्लायखुमाबाय थाबा, लाइन मारिखुमाबाय थाबा मा जागोन? बेनोथ' जाहैबाय खोथाया। आं बेथ' मोनथिथारामोनहाय थिलुनि गोसथोनाय होननानै। नङाबाथ' आङो भुलावबो लाबोनो होआमोन। नोंबो मानो आगोलनो खिन्थानांगौमोन ना। आं मिन्थियामोनलै आयै, आदाया बिनि नामखौ थगायदोंना आंनि सिगाङाव। लैथोसि होनना खिन्थानायमोनबा आं सोंगौमोन ना। नाथाय आदाया मायबा नाम होनासो थगायदोंमोन, आं बावबाय। औ नंगौ र' नंनाया। औ नंगौ नंनाया। दायो आं मा खालामनो, आं न'आव थांनो ओरैबायदि लुबैखादों। थिलुखौ लांफागोन ना लांफाया? दे लाबोफा दे। एसेबां गोजान लामा आरो नों हारसिं बोरै फैनो? आं दङ ना, आं नोजोर होबाय थागोन बिसोर सानैखौ। बिराद गिनाय मोनथारोलै आयै, मिन्थिगौना आङो। आदाखौ मानो रायहराखै नोङो? रायनोथ' सानदोंमोन, नाथाय आं बुङासै आरो उनाव बुंसिगोन। दा आरो बिहामजोखौनो नायनोनो सुखुला आं, मिन्थिगौना। नङा, बोरै सुखुनो दे नोंबो आयै? जारला बेरामोन्दायाबो बिजामादैनि गोसोखांखोन्दाखौसो लाबोनांगौ होमबा दै। आदाया जाम्बा मालै। बे आदायाबो लाबोनो होनना गोसथोनो होनना गोसथोआखै दे। बे लैथोसियानो फुस्लायदों आरो आदाखौ। अबेसे नंमारगौबोहाय, रामोन्दायाथ' बेफोरबायदि नंखायामोन। ओमफ्राय दा आयै, आं थिलुखौ लांफामारनांगौ ना लांफानो मारनाङा? नोङो मोजाङै नोजोर होगोन ना होमारा बिसोरखौ? होगोनहाय होगोन, नों टेनसन लानाङा। खिन्थु आं बारा गोबाव थानो हाया, साननै थागोन। साननैनि बारा थानो हाया दे, आं बुंखाबाय आयै। अबावबा समाव आंबो माबा मोनसे मावबाय थागोन, नोंबो जुदि खिनो थांबा, बिसोर सानैया जुदि लाइन मारिखुमाबा मा जागोन? दे आं नोजोर होबाय थागोन होनदोंना। नों माबा मोनसे खामानि मावबाथाय आं खिनो थाङाना, बा खिनो थांबाबो आं नोंखौ बुंगोन आं खिनो थांसै, नों नेफैदो, नोजोर होफैदो होननानै। औ बिदिनो खालामनांगोन आयै। होमबा आं गाबोन थांगोन आयै, जोंफोरो। दे गिनाङा दे आइ, आं दङ ना। टिलु ओजों फैनाय। ओइ टिलु, आं न'आव थांनो मोनिया बेसेबा गोबाव जाबाय, गाबोन थांगोन दे जोंनिया। न'आव? औ, नों मा थांनो मोनगोनखाय बिराद खुसि नामा, लैथोसिखौ नुगोन होननानै? हा टिलु? बिदि सानदोंबालाय आंखौलाय मानो लांफानो नागिरदों? नों हारसिं थांना बिजुलि। नङा, नोङो आंजों थांफाबा नोङो बिजों सिरि सिरि लाइन मारिखुमागोन नामायो? दाथ' आदाबो गैला। आं एसेबांबो बिदि नङालै बिजुलि, नों मानो आंखौ बेफोरबायदि सानो? नों हारसिं थांबानो जाबाय दे, आं थाङा। नङाबा आं नोंखौ दोनहैनाल' फैगोन दे, नों थाबोबानो जाबाय।
अबेसे बिदिबाबो जागौमोन। नाथाय मोनसे प्रब्लेम ना। आंखौ गैया होनना मोनथिबाथाय बिबारि बाजैमोना जुदि टिल्लुखौ फुस्लायफैयोबा खजानाखौ लांफैयोबा मा जागोन? अबेबा खजानाफोरखौ लांफैजोबगोनलै बिसोरो। बे टिल्लुखौनो लांनांगोन, लाखिनांगोन साननै। बारा दिन थाया, साननैल' थागोन। नाङा दे, आंबो थागोन नोंबो थागोन, साननै थागोन। नों खिन्थु लैथोस्रिजों लाइन मारिनो मोना दे टिल्लु, आं बुंना दोनखाबाय। बेखायनोथ' एसेबां गिदोंबा एसेबां सोग जादोंबा आं नोंखौल' दोनना फैगोन होन्दोंना बिजुलि, नों मानो बुजिया? नाङा, नोंबो थांनांगोन। नोंजोंबो मा जाबावनो सना, नों मानो एसेबां सोग खालामो? आंनो नोंनि अनगा रावखौबो नाङाना। थेवब्लाबो गिनाय मोनो आरोहाय। गिनाङालै सना, नों आंखौ फोथाया नामा? मा जाबावनो, बेरामोन दा जाम्बाजोंबो। असान्थिसो मोनबाय थाबाय आंनो नाङामोनहाय टिल्लु बिजामादैनि खालायफोरखौ। मोजां मोजां हिनजाव मोनगौमोन। थाङै थुङै माबा टिल्लु बिजामादैनि गोसोखांखोन्दाखौसो लाबोना लाफैबायहाय। आयै, फिथा जानो लुबैदों होननाया दिनै सावनांगौ नामा? फिथा जानो गोसो गैलालै आं। मानोबा आयै, उदै गाज्रि जादों नामा? जायाखैहाय जेबो उदै सुदै गाज्रि। नोंहा जानो लुबैदोंबा सावना जाबानो जाबाय, आं जाया, गोसो गैया। माबाफोर जादों नामा आयै? नों मानो बेफोरबायदि बुंदों? जेबो जायाखैहाय, माखौ सोंबाय थाखो नोंहाबो जाम्बि बायसिनो। जानो गोसो गैया होनबाय नालाय गोसो गैया आरो, बुजि मोना नामा? सोरबाया जानो लुबैदोंबा हारसिं हारसिं सावना जाबानो जाबाय। गोसो गैया आंहा फिथा जानो गोसो गैया। नङा माने आयै, नोङो बै दाखालि बुंदोंमोन ना फिथा जानो लुबैदों होननानै। दाखालि बुंदोंबाबोथ' दिनै जाला होनना बुंबायना। नोंहा जाबानो जाबाय लुबैदोंबा, आं जाया, जेबो गोसो गैया आंहा जानो। दे आंबोलाय आरो अबाव हारसिं जानो आयै, जानोलाय लुबैदोंमोन, नाथाय नोंनो जालाबालाय आं आरो हारसिं बोरै जानो आयै? मायबाफोर जादोंबा नोङो खिन्थायालासिनो थानाङा आयै, आङो मुलि होफैगोन ना। जायाखैलै जेबो, मा सोंबाय थायो? जेबो जायाखै होनबाथाय बुजि मोननांगौ ना। ओरैनो जानो गोसो गैया आरोहाय। दे होनबालाय जालाबालाय ओंखाम संहैनोसै र' आङो। मा ओंख्रि संनांगौ आयै? नोंनि गोसो मा सङो मा सङा। दे जागोन दे आयै। जाला जाया होनबाबो सोंबाय थागोन। बेफोरोथ' नोंनि एक्टिंसो खोमाहाय, गासैबो ओरैनो अनफ्लानाय। मोजां मोनदों होननानै ओरैनो अनफ्लायो, नाथाय सिं सिंबा नोंनि गोसोआ बेसे गेसाव इसोरासो मोनथिसिगौ आरोथ' गाबोन टिल्लु बिजामादै फैबा बेसेबा टेनसनसो जागोन आंहा। एकदम बिसोर सानैखौ नोजोर होबाय थानांगोनहाय, नङाबा सिरि सिरि लाइन मारि खुमाबाय थागोन। आंहासो फिसाजोनि जिउआ धंस जागोन अबावबा। नंमारगौबो, बिसोरखौ बांद्राय गोबाव थानो होबाय थाया आङो, सानसे एबा साननै बिनि बारगा थानो होनो हाया। बाब्रे, होनबाथाय खर'फोरखौसो गुदुं मोनोहाय बाल। आइ मोनाबा बोरै दङ? मोजाङै दंना गैयाबा? नङाबा मादै मोननियावनो खेबसे थांनानै बिसोरनि खबरखौ लाहैनोसै खोमाहाय आङो। मबाइलखौबो लाफ्लाङासै, हाखु दाखुआवनो गोसोखागो आं न'आव। आफा, हागौबा आंखौ निमाहा होबानो जाबाय। गोरोन्थिया जाया नङा, जादों आंनि आफा। नों जुदि आंखौ खेबसेखिनिखौ निमाहा होनाय मोनबा आं एसेबाबो गोजोननाय मोनगौमोन आफा। गोरोन्थियाबो जाया नङा, जादोंबो दिनै आफा, बयबो रागा जोंखागोन। नों जुदि आंखौ खेबसेखिनिखौ निमाहा होनाय मोनबा न'आवसो थांनो लुबैदों आं, बेयाव थारैनो गोसो गैला। सबाय आब', मामोनबा? आं खोनालाय लाङाखैमोन। साहा फुदुंहैथां, ओमफ्राय हागौबा पक'राबो बानायदे। दिनै मानोबा जानो लुबैसोदों आङो, गाइखेरनि साहाजों पक'रा। आंबो पक'रा जानो लुबैदों आब'। दे जानो हागोन दे, एसे बुरजायैनो बानाय दे जोंनिया। जागोन दे। न'आव बेमा सोंथि सोबायलै, मानो साफा खालामाखै सबाय? जागोन दे गुमै, आं दायो साफा खालामगोन। दायो नङा, दानो साफा खालाम, आं एकदम मैलाफोरखौ सुखुथारालै। पक'राखौ बानायग्रोथोंल', आं पक'रा जानो लुबैसोदोंहाय गाइखेरनि साहाजों। पक'रा? दे आंनोबो बानाय। पक'राखौ बानायखांनानै जाखांनानै साफा खालाम दे बेमाखौ, बेमा सोंथेनायफोरखौ दे। जागोन दे गुमै। सबायनि उदैया मानो एसेबां गिदिर जालांबाय दङ? फार्स्ट टाइमावथ' एसेबां गिदिर नङामोन, दा माबा आंजोंनो समान समान देरलांबाय दङ। नाथाय मानसियाथ' मोदोम ओंखाराखै, उदैयाल' देरलांबाय दङ।
आं होमबा पकराखौ बानायहैनोसै र'। औ दे थां। खामानिफोरखौ थिनाबा मानो मावनो नागिरा बियो? आयु मावोआनो माथो गथ'आलाय। नङा थेवब्लाबो अबेबा खामानिफोरखौ हारसिंनो मावनो रोङा बियो खिन्थालायनांगौ। बे मा सोंथेनायफोरखौबो खिन्थालायनांगौ आरो साफा खालामनो गावगायानो खालामनांगौ। मावो र' थेवब्लाबो। ओइ राहुल, बे सबाइनि उदैया ना मानो एसेबां देलांबाय दङ? नाथाय मानसियाथ' मोदोमानो ओंखाराखै। उदैया माथो आंजोंनो समान समान देलांबाय दङ। मानि थाखायबा? दिनैथ' आं बांद्रायसो गिदिर जानाय नुदों उदैखौनो। औ नंमारगौ नंनाया। सानदों साननाया आंबो। ना मोजां मोनजाबाय थानायखायसो उदैया ओंखारलांबाय। सानफ्रोमबो दालि मोनजाबाय थायोना आरो ना बेदर। थेवब्लाबो उदैयाल' देरगोन आरो मोदोमाबोथ' देरगौमोन एसे। मोनथिलालै दा मानोबा देरदों बिनि उदैया। आंना बिनि उदैखौनो नायफ्लांबाय थायोसो मालाबा। मानो इसिबां गिदिर होनना सानबाय थाफ्लाङो। ओरैनो देरदों खोमा दे बांद्राय मोनजानायखाय। आरो मोदोमाबो एसे ओंखारदों दे ओंखारि नङा आं एसे ओंखारनाय नुदों। मोनथिला दा। आरो खामानिफोरखौनो माबा मावनो हायै मोनलायलाङो आङो। जेनेबा उदैखौ थिखांनो हायै नुलायलाङो आङो। अबयसे नंमारगौबो दे न'। बेनिखायनो माबा बांद्राय खामानि मावनो होनोबो एसे बोरैबा मोनलायलाङो आंहा। माने हाया नुयो आङो। ए दा फैसा होना लाखिनाय खामानिखौथ' मावखानांगोन ना। आरो एसेबांबोथ' खामानि गैयाना जोंहानियाव। जेनेबा बिदिनो एसे बोरैबा मोनो आरो बोरैबा थिखांनो हायै मोनो आं बेनि उदैखौ। आइया सुलिथै मा सानारदों? दाखालिनिफ्रायनो एसे बोरैबा बुंग्रा जादों आंखौ। मा सानारदों? दिनैथ' बांद्राय खाब्राङै बुंदों आइया। बेनि सिगांथ' आंखौ मालाबाबो एसेबां खाब्राङै बुंफेरामोन आइया। आगोलथ' बेसेबां अनोमोनसै आंखौ, बेसेबां मोजाङै रायज्लायोमोन। नाथाय दाखालिनिफ्राय एसे बोरैबा खालामग्रा जाबाय। आं हमनानैनो मोनला। ना आंसो मायबाफोर गोरोन्थि मावफ्लांदों, ना मालाबाफोर मायबा बुंफ्लांदों। आं सानबाबो साननोनो हाला। नङा, मानि थाखाय आंजों बेफोरबायदि रायज्लायग्रा जाखो आइया? ओरैनोबाथ' बेसेबा बिहामजो होननानै आंखौनो गाज्रिबाय थायोमोन। मा ओंख्रि संनांगौ होनना सोंबाबो मोजाङै बुङोमोन। आरो गावैयानो बै दाखालि बावै साननैसो सिगां फिथा जानो लुबैदों होननायखाय आं दिनै सावनो सानबाय। दाखालिनो जागौमोन, माइब्रा माइरंखौनो नागिरना मोनाखैमोन ना। मैयासो आङो मोनबाय। मा जामारदों? आं बोरैबा मोनोहाय, आं दुखु मोनो बेफोरबायदि बुंबाथाय। आंखौ बेफोरबायदि खालामनाङा ना। मायबाफोर गोरोन्थि जादोंबा बा मायबाफोर गोरोन्थि नुदोंबा बुंनांगौ। आं जेबो गाज्रि मोना। नाथाय बेफोरबायदि सिरि गाज्रि मोनखोमाना थानाङा ना। मा गोरोन्थि जामारदों आंनिया? बोरैबा मोनसोबायलै आं दिनै। बेफोरबायदिबालाय बोरै जानो दे। आं एसेबां मोजाङै रायज्लायो बेजों। सानसेबो खाब्राङैनो रायज्लायफेरा आङो। आरो जा बुङो बेखौनो मानिखायोबो। खिन्थाना लानांगौ ना मायबाफोर गाज्रि मोनदोंबा। आलु आरो कबि संबाय आङो। संनांगौ ना संनांगौमोनबा? दा सोंबाबो जुदि नोंनि गोसो होननानै बुङोबा माथो खालामबावनो आरो। मोजाङै सोंबा खिन्थानांगौ ना। दाय बेफोरबायदि बुंमारनाङामोनलै आंखौ आइया। दुखु मोनबाय आं, जोबोद दुखु मोनबाय। एकदम गाबनोसो ओंखारसोबाय आं। दहायबो बेनि सिगाङावनो मोदै ओंखारसिगौमोन आंनिया। मोदै ज्राम जाहांदोंमोनानो। आंखौ बेफोरबायदि एसेबां खाब्राङै बुंफेरामोन ना। बेनिखायनो गोसोआव नांदों आंहा। इल्लु, नोङो लैथोस्रिखौ माथोखौनो होखानाङा दे। नों नायनो नाङा बेखौ। जागोन दे, आं माथो होआ आरो नायाबो। औ, नों नायनोबो नांखाया। माथो होनायखौथ' बाथो। ओमफ्राय बे जुदि माथो होयोबा? बियो माथो होबाबो होनाङा नोङो। आं बुंदोंना बेखौ माथोखौनो होखानाङा होननानै। जागोन दे, आं बियो माथो होबाबो होखाया। बिद्दा होनना बुंनाय, बिद्दा। बिद्दाबो बुंलायनांगौ होमबा? अ माने मा नोङो होगोन नामा? होआलै, बिद्दा। बिद्दाल' नङा, बिद्दा आङो लैथोस्रिखौ माथो होबाबो होआ होननानै बुङो। बिद्दा आङो लैथोस्रिया माथो होबाबो होआ। औ, होनाङा। खाथियावबो थाखानाङा नोङो। नोंखौ जुदि आङो लैथोस्रिजों नुयोना, मुझसे बुरा कोई नहीं होगा दे। दिलु, आं बुंना दोनखाबाय। आं बिनि खाथियाव थाङालै, माथोबो होआ नायाबो। आयै नै जों सफैबाय। उन्दुदोंसो ना मासो खालामदों? आयै सफैबाय नोंसोरो। फै। आइया गैया, आइया दखानाव थांदों। बिसोर लैथोस्रि बुरिखौसो लोगो मोनग्रोबाय। फै न' सिङाव जिरायफै। जागोन दे, जिरायगोन जोङो। औ फै जिरायफै। आइया नै दानि बावसो थांदों दखानाव। नोंसोरखौ सफैथ'वा सानदोंमोन खोमा बियो, बेनिखायनो थांदों। बे आइखौबो बुंदोंमोनानो आङो सहैसिगोन होननानै। मानो थांब्रबनांगौ दखानावलाय? मा लायनो थांदों बेलाय? सिनि लायनो थांदों। माने सिनियानो जोबहां जाना दङना। सिनि लायनो थांदों? जोंखौ बुंनो हाया नामा बे लाबोनो? जों मा भिखारि नामा? जोंनि फवासेनि दामा बेसे? 20 थाखा बा 25 थाखा बा 30 हायस्ट जानो हागौ।
30 थाखा 20 थाखा फैसाया मा जोंनियाव गैया नामा? बुंबानो जायोना। सिनिबो लाबोगौमोन, बिस्कुट गैयाबा बिस्कुटबो लाबोगौमोन। बिस्कुटआ दंखायो। दहायनो एसेबां मोजाङै फन खालामबाय, आंनि सिगाङाव बुंनोथ' हागौमोन बियो। औ, बुंनो हागौमोन हानायालाय। थौ, बे टिल्लुआ लैथोस्रिखौ मानो नायदों? आं दहायनो बुंखादोंमोन बेखौ नायनो नाङा होननानै। बियो मानो नायबाय दं? टिल्लु, नोंखौ आं लैथोस्रिखौ नायनो होआखैमोन। नों मानो नायबाय दं बेखौ? मानो नायबाय दङ? आं नायाखैलै, आं बेखौ नायाखै। नायाखैसो जागोन मायाबा। फैदो, माथो गसंबाय थाखो? जिरायफै। फै, टिल्लु। थांगोन र' थांगोन। आइया फैग्रोथों। दे। नुदोंना नोंखौ टिल्लु होननासो लिंबावदों? आरो नोंबो सासे बेखौ नायनाङा होनना बुंदों। नों मानो नायबाय दंमोन? मानो नायबाय दंमोन टिल्लु? आरे आं बेखौ माला नायखो? आं बेखौ नायनानै थाङाखै। आं नायाखै होनदोंना, नों मानो बुजिया? नों मानो नायदों होनना बुंबाय दङ? आं नायाखै। नायाखैबा मेगननि नोजोरा मानो बेजों सिद्धा आं नुवाखै नामा? फाल्थु नङा दे टिल्लु। आं बेनि थाखायथ' नोंखौ लाबोनो सानाखैमोन। प्लिज ना बिजुलि, आंखौ सेक खालामबाय थानाङा। आं बिदिबा फैयामोन ना। आं थांसै होनबा नों बेफोरबायदि सेक खालामबाय थाबा थांगोन आं। नाङा, थांनो मोना नोङो। गाबोन समफोर थांगोन। बेफोरबायदि सेक खालामबाय थाबा आं थानो मोजां मोननाय नङालै बिजुलि। जागोन दे, खालामबाय थाया। जेखि जाया नों बेखौ नायाबानो जाबाय, माथो होआबानो जाबाय। जागोनलै, आं दहायनो बुंखादों माथोबो होखाया, नायाबो होननानै। आं नायाखैबोथ' बेखौ। नुनाय बायदि मोनदों आं, बेनिखायनो बुंदों। नायाखैलै, नायाखै। आलु गैया, दालि गैया, बेथिंजाय थावाबो जोबहां जानाय थावानो। निना मा खर'नि 20 थाखाल' दङ। बे 20 थाखायावलाय मा खर' मोनगोन? एकदमबारे खर'खौनो गुदुं मोनजोब्बायहाय। फैसा थाखा टेनसन खालामैनो थैसिगोन खोमा आं बुरैनानै। फारसेथिंजाय बाखिबो दङ 50 थाखा। बाखिखौबो मारिनो हायाखै। फाफि गोबोरखि मोखाङाबो फैसाखौनो हरनो हाया। बिमानियावनो थांजोबफैयो। आंनि थाखायसो बे न'आ सोलिगासिनो, नङाबाथ' मालाबानो थैजोबगौमोन मानसिफोरा रानै। आंसो हाजिरा खामला मावनानै जाहोबाय दङ। रावबो थालबो गैया। बे गब्ले खरियाबो खामानिखौनो मावनो हायो, मावनोनो थाङा। खरिबाबो जानोखौबा हले हागौ, खामानिखौसो मावनो हाया। बिमा बेमारिजोंनो नांबाय थागोन साला। जेनेबा बिमाया भगबानसो आरो। दा बे 20 थाखा फैसाजोंलाय मा खर' मोनगोन दे? आलुखौनो लाबोनोसै खोमाहाय, सेरसेसो मोनगोन ना मोनाबा? जानाय थावाबो जोबहां खरसानिबो गैया खोमा। 20 थाखा फैसाखौनो लानानै थांनोसै आरो माथो खालामबावनो, फैसायानो गैयाबा। आथिं आखाइफोराबो गावजोबदोंहाय हनै। थावबो फोननो मोना, भेसलिनफोरबो फोननो मोना। जानाय थाव फोननोबो दा जानाय थावानो जोबगोन ना। आंनि आथिं आखाइयाव लाबा जिखिनि जानाय थाव दङ बेखिनिया जोबजोबगोन आधायानो। ओंख्रिखौनो संनो मोननाय नङा, बेनिखायनो जानाय थावखौबो लानोनो मोना। भेसलिन बायनोबो फैसा गैया, मोदोमाव लाग्रा थाव बायनोबो फैसा गैया। साबोनफोरजोंबो मोजाङै हुनो मोनाना, साबोनफोरखौबो मोजाङै लानोनो मोना। बेनिखायनो आथिंफोरानो गावब्राजोब्बाय। खेबसे सुहैनोसै खोमा र' आथिंखौनो मोजाङै। साबोनबो गैया। साबोन गैयाबाबो ओरैनो हुग्राजों हुना फैनि र', एसे साफा जागोन खोमा। जाबावनो आंनि जिबनखौ मा बुंबावनो। फैसा? आं लाना दोननि र'। जाला 20 थाखा मोनबाय र'। मेथाइ जानांगोन दायो। जाला मेथाइ मोनजाया बेसेबा गोबाव जाबायमोन। दिनैबा हले सिरि जाखुमाजोबगोन। गुमारिनोबो होआ आङो, जाखुमाजोबगोन। जेबो भुत सुतबो गैखाया। बोरै हारसिं गोमानो मोनखो फैसाया रावबो जुदि लायाखैबा? गुमारि!